माबा माबा खबर मोनदों नामा गनायनि मानायनि खबर मोना गनायनि रायलाया बिदि होननानै खिथाहरनो आरो फिसालाफ्रा खबर जोंनि डिभाइडेड जानायनि थाखाय गुबुना जुदि देरहालांफिननांगौ जायोबा बे दायआ दैदेनगिरिफोरनि दाय जागोन आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोना बे दायनि माबाखौ बिथांमोनाबो उदाङैथ' माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो आंथ' बुजिनो हाया। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव गेदेरमा सारनि बाथ्रा बुंनाया जोबोद गनायथावना जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै पार्टिजों लोगो नांनानै क'क्राझार समस्तिखौ बिटिसिनि बायह्रानि जाय गेदेरमा सारमोना आसा खालामदों बिटिसिनि बायह्रानि बर'फ्रा आसा खालामदों क'क्राझार समस्तिनि खाम्फा सार आरो जयन्त सार सानैनि बिथोराव सासे थांथारनांगोन आरो सानैनि बिथोराव जेनेबा बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनिबो खहा आरो बिटिसिनिबो खहा जोंनि बर' हारिनि गेजेराव सानै गेदेरमाखौ खाम्फा सार आरो जयन्त सार सासेखौ हरथारनांगोन। लोगोसे आं नैबेखौसो बुंगोन दानि प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय जायफोर गेदेरमा सारमोना गिलुं गिलुं जायफोर प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानाय गासैबो गिलुं गिलुं गुवाहाटी सरकारखौबो जेबो बुंनो हाया दिल्ली सरकारखौबो जेबो बुंनो हाया बिजेपिनि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा सारमोनखौ जेबोखौनो बुंनो हाया गिलुं गिलुं माबा बुंसि बुंसि जोंनि गादिनिफ्राय थांसि बेबायदिबा बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बोरै सुफुंगोन बिटिसिनि बायह्रानि बर'फोरखौ बोरै हेफाजाब मदद होगोन बे समाव आं बुंगोन मोजांबाबो गाज्रिबाबो 17 बोसोर हाग्रामा महिलारि सारा जाय सरकारजों थाफानानै दिल्ली सरकारजों लोगोसे थाफानानै गुवाहाटी सरकारजों लोगोसे थाफानानै गावनि पार्टिनिफ्राय बासि दिल्ली सरकारनि खाथियाव बुंहैनो हानाय गुवाहाटी सरकारनि खाथियाव बुंहैनो हानाय जायफोर गावसोरजों एखे लोगो थाफानाय सरकारखौ बुंनो थाखाय जाय गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ दिल्ली सरकारनि खाथियाव बुंहैनो हागोन गुवाहाटी सरकारनि खाथियाव बुंहैनो हागोन हाग्रामा सारा बासि हरदों बिथोन होदों हाग्रामा सारनि बुंनाय बिथोन होनाय बायदि दिल्ली सरकारखौ बुंहैनो हादों गुवाहाटी सरकारखौ बुंहैनो हादों बेबायदि गोहो खुंथायाव थानानै बाथ्रा बुंनो हानाया मोजां ना गाज्रि गावसिनि गोहो खुंथायाव थानानै बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि बाथ्रा बुंनो हादों बिटिसिनि जौगानांगौ दिल्ली सरकारनिफ्राय डाइरेक्ट मोनफ्रोमबो फान्डखौ थाखा फैसाखौ मोननांगौ होननानै दाबि खालामबोदों साख्रि बाख्रिखौ डाइरेक्ट दिल्ली सरकारनिफ्राय अथरिटि लानानै सोनो हानाय पावारखौ खुथाब बुंबोदों गोहो खुंथायाव थानानै बुंनो हानाया मोजां ना गाज्रि जायफोर दानि प्रमद बर'नि गोहो खुंथायाव थानानै जाय सरकारजों दं दिल्ली सरकारखौ बुंनो हाया गुवाहाटी सरकारखौ बुंनो हाया जायफोर बिजेपिनि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा सारमोनखौ बुंनो हाया गिलुं सरकार सालायनानै गोहो खुंथायाव थानानै जुदि गिलुंबा बर'फोरनि गांनाय उखैनाय बिटिसिनि बायह्रानि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बोरै सुफुंगोन आरो जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ बुङो सोरबा गेदेरमा रायजो राजाफ्राबो आसा खालामाखै प्रमद बर'खौ गासैबो रायजो राजाफोरनो मोनफ्रोमबो खामानिखौ मावजोबनानै होनो हागोन आसा खालामाखै हानायखिनिखौ मावनानै होनांगौ होननानै खावलायदों एक्स एनडिपिनि गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो आसा खालामदों गासैबो एक्स एनडिपिनि जोहोलावफोरखौ आर्मी पुलिसाव सोनानै होजोबनो हागोन बेखौ खावलायाखै बा नुहुराखै जा हायो बेखिनिखौ हानायखिनिखौ सोनानै होनांगौ नाथाय साननैसो सिगां फरेस्ट गार्डआव जायफोर फरेस्ट गार्डआव आबसुनि समाव सारनायाव लेंग्रा लेंग्रि जानाय दंमोन जायफोर आर्मी पुलिसजों गावथारजानाय सोरबाया रान्दि जानाय सोरबाया गथ' गथाय गोमाजानाय बिथांमोननि न'खरनिखौ साफा होनमोन एनडिपिनि समाव सारनायाव सोरबा गावनि गथ' गथाया गावथार जाबाय सोरबा बिसिनि बिदा फंबायखौ सोरबा
हौवा गावथार जानायखौ हिनजावखौ हमोन सोरबा फिसालाखौ हमोन जोंहा जेबो बुंनांगौ जेबो गैया सोरबा जोबथेसालियाव थानाय न'खरनि बिसिफोरखौ सोनानै होमोन नाथाय प्रमद बर'आ बिनि जेंनाखौ बोस्रांनानै होनो गोसो गैया बिलटिनि समाव सारनायनि जायफोर माखासे जेंना थालांनाय बेफोरखौ बोस्रांनानै होनो गोसो गैया समाजनि माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनानै होनो गोसो गैया आबसुनि समाव सारनायाव जायफोर नांसोमनाय बिथांमोननि माखासे समयसाखौ प्रमद बर'आ गोसो गैया जेलाव थाहैनाया 9 बोसोर हाबगासिनो नै 9 बोसोराव ओमफ्राय मा नाममोन थुफिलखा थुफिलानखा थुफिल मारै लिरो बरगयारि थुफिल बरगयारि मादैमोना जेलाव थांना थाङा नायहैनो थाङो नै दाखालाय थाङो होनदोंमोन ओमफ्राय फैसा गैयिनि दा बिफाया मैयाहाय थांनो रोङाखिसै नै 14 थारिखमोन ना मैया थांनांगौ ओमफ्राय थाङाखिसै दैदेनगिरिफोरनाव सोंहैदोंना सोंहैयाखै जों सोंहैनायानो जायाखैहाय खनसेबो सोंहैयाखै जों ओमफ्राय गावसोरलाय फैदों नामा न'आव फैया खनसेबो फैया सोंफैयाबो नायफैयाबो फैयाबो गावनि फिसाफोरखौ गजानो लुबैना लुबैया मादैया गजानो लुबैनायनि थाखायनोथ' जोङो गोबां ओरैनो दाहार लानानै नै माला नायो थाङो फानब्रब फुंब्रबबो जोङो थांनो रोङा मालायनाव दाहार बुरुनानैसो जोङो थाङो नायो फिसालाखौहाय गोबां दुखु खस्थ'जोंनो ओरैनो हमजानाया बबे सनाव हमजायो 14आव होनदां 2014 औ 2014 बेयावनो गामियावनो हमा नामा बे हजोंहाय बिसोरो गोबाङैनो थांदोंमोनहाय बे मेन्देला मांखोथानो दिल्लीयावसो हमदों नालाय बिसोरखौहाय माबा CID नांनानै आच्छा दिल्लीनिफ्रायसो लाबोदोंसै क'क्राझारावहाय ओमफ्राय दा मादैमोनाथ' जेलाव नायबाय थायो औ नायबाय थायो नायनायावहाय थांलाय फैलाय बेसेबां खरस जायो थांलाय फैलाय गैयालाबो जोङो थांनायनो होबोनांगौ मानांगौ गैयालाबो 5,000 4,000 थांखायो थांगासेयाव औ फैसाबो होबोनाङो ने होबोनाङो मालाबा ओमफ्राय बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गासैबो जेलाव थानाय NDBफोरखौ गजोबसिगोन होननानैहाय बुंनाय जादोंमोन दा बेनि खेत्रआवहाय बिटिआर सरखारनिफ्राय माबाफोर खौरां मोनदों नामा जेबो खौरां मोनाखै जों खौरांखौनो मोना जोङो बे सुन्दारियाव खनसे आं थांबाय मिटिंआवहाय बेयावबो जेबो खबर गैया माबा गोदानै होसोफिननांगौ होननानैसो रायलायदों जाहैदों ओमफ्राय दाखालिबो बिफाया थांदोंमोन आरो मा सावरायखो बेखौथ' आं मिथिया गनायनि बिसयनो सावराया मालाबाबो ओमफ्राय जेलफ्राव थांलालाय गावनि फिसाफोरजोंबा लोगो हमना फैयो ना औ गावनि फिसाफोरजोंल' लोगो हमो मोनो जाहैबाय रावजोंबो लोगोआनो हमबोआ हनै थांग्राफ्राबो ज''नो सोङा ओमफ्राय फिसाफोरनाव सोङो माबा खबर मोनदों नामा गनायनि मानायनि खबर मोना गनायनि रायलाया बिदि होननानै खिथाहरनो आरो फिसालाफ्रा जेबो खबरखौनो मोना फैयानो मानसि गेदेरफ्रा रायलायनो होननानैहाय दा मादैया दानि सोलिबाय थानाय सरखारनिसिम माबाफोर खावलायनो गोनां दं नामा खावलायगौमोन मोनगोन ना मोना बिदिफोरखौ आङो नै न'खरावबो बिराद उसुबिदा थाखा फैसा गैयिनि थाखायनो हाफ्राबो बन्द' होनानै थाबाय रिन दाहारबो गोबां जाबाय बेखायनो एसे अनसुंथाइ मोनोला हामगौ सानोमोन मोनोना मोना जों खावलायाखैबो आरो बिनायबो जाफेराखैबो दानि सरखार गोदानावहाय बुजाफोरा बा बुजिलायनायखौ बा सावरायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै बबेबा मोनसे देरहाथारनांगोन आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो माने बबेबा मोनसे देरहानांगौ माने जुजिलायनोसै मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै गोदोबो देरहाबाय थादोंमोन दाबो देरहानानै दंमोन नाथाय खौसेथि गैयिनि थाखाय जोङो डिभाइडेड जानायनि थाखाय पलिटिक्सआवहाय खावनै जानायनि थाखाय गुबुना खाबु मोनलांबाय खेबनैजों लासैसो जेनबाय जि मोनसे थांखिखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय बेनि बानजायनाय आरो लोगोसे जोंनि बर' माहारियारि आफादफोर जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफाद लोगोसे बारग' बिलथि अनसाय आफाद आरो NDB बारग' जि बर'नि गासै माहारि आफादफोर दङ जुथायै लोगो लालायनानै जोंनि
बिमा बिफाफोर फरायसानि गारजेन आरो लोगोसे फरायसाफोरखौ जायफ्रा 10 थाखो पास जाबाय 12 थाखो पास जाबाय सोरबाया BA पास जानानै दं सोरबा फरायनो हादों हायाखै गासैबो फरायसाफोरखौहाय लानानै दिनै मोनसे केरियार आरो साइकोल'जि मोनसे जि काउन्सिलिं होनाय जादों थांखिया बेनो जे जोङो हारि हिसाबै जे मोनसे थांखि थाखायजों जोङो सोमावसारबोदोंमोन सोमावसारनायनि गेजेरजों दिनै खुंथायफोर मोनबाय खुंथायनि गेजेरावहाय जोङो जि जोंनि सोलोंथाइ माबानि गेजेरजों फरायसाफोर फरायनानै दङ बा माखासे थाखोआव उथ्रिसारनानै दङ नाथाय दिनैसिम साख्रि बाख्रि मोननाय बुंनो थाङोबा सरकारनि खाबु मोननायाव जों फेलें जानांनाय बेखौ बोरैहाय जोङो फोलोमनो हायो आरो गावनो गाव गावनि आथिं गसंनानै बोरै थांनानै थानो हायो बेनि मोनसे थांखि लानानैहाय जोंनि गोसो गोनां फरायसाफोर जायफ्रा न'खराव गैजाया बुंनो थाङोबा फरायनो गोसो गोनां माने बिमा बिफाफ्राव फोरोंनो गोसो दङ फोरोंनो हायाखिसै बेबायदि मोनसे लामा आन्दायनाय बायदि जानाय मानसिफोरनि थाखाय गिबियाव जोङो गोनांथिखौ होनानै बे केरियार आरो मोनसे साइकोल'जि जि मोनसे काउन्सिलिं दिनैहाय खालामनाय जादों गुवाहाटी डाउन टाउन इउनिभारसिटिनि मानगोनां बिथां फारियैहाय पार्थप्रतिम दत्त बिथाङा एस'सियेट प्रफेसार फेकाल्टि अफ फार्माकिउटिकेल साइन्स बेनि बे आयदानि बिथाङा आरो मिस्टार रन्जन हन्डेगै एसिस्टेन्ट प्रफेसर बिथाङा फेकाल्टि अफ हिउमेनिटिस ससियेल साइन्स बे आयदानि आरो सासे एसिस्टेन्ट मेनेजार फैदों मार्केटिंनि बे मोहम्मद इफ्तिखार आहमेद होननाय बिथांमोना जों फैनानै जोंनि फरायसाफोर आरो बिमा बिफा फरायसानि बिसोरजोंहाय बाथ्राफोरखौ बिजिरनानै खोन्थाफैदों जे जों बोरैहाय मा आयदा लानांगौ बबे बिफानाव थानांगौ बेफोरनि गोनांथिखौ खोन्थाफैदों आरो गुबैयैहाय जोंनाबो बेखौनो दहाय आङो मेल बेखेवनायनि गेजेरजों बेखौ बुंनाय जादों जे फरायसाफ्रा साफ्रोमबो मोनसे स्ट्रिमजों बा मोनसे आयदायावनो थांजोबनांगौ बेथ' नङा आरो जे थांबो हाया सोरबा साइन्स आयदायाव गोसो दङ सोरबाया आर्ट्सआव दङ सोरबाया बिदिनो कमार्सआव दङ बायदि बायदि गोबां आयदा थाबाय सोरबा हटेल मेनेजमेन्ट खालामनो मोजां मोनो सोरबाया बिदिनो डक्टरनि लाइन सोरबा सिभिल इन्जिनियारिं खालामनो मोजां मोनो दा बेफोर गासै आयदाफोरनि सायाव जाय फरायसाफ्रा जाय आयदाजों गोसो दङ माने फरायसानि इन्ट्रेस्ट थानाय आरो एबोल केपासिटिखौ नायनानै जोङो फरायनायनि खाबुखौ होनो हायोबा मोजां मोनसे फिथाइ मोनो बेखौ जों मिजिं लानो हायो ओंखायनो बर' कचरायाव मोनसे गावहाय खुंथायजों बोसोरसेनि आगोलनिफ्रायनो गुवाहाटीनि डाउन टाउन इउनिभारसिटिया मोनसे रादाबफोरखौ जोंनो खोन्थाबोबाय थादों आरो जोंखौ खावलायबोबाय थादोंमोन जे नोंथांमोननि बर' कचरारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर थाबाय बिथांमोनखौ जोङो बोरैहाय जोंनि डाउन टाउन इउनिभारसिटिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे रोंनो गोनां बा गावखौनो थांना थानायाव फिट सासे नोगोरारि दानायनि जे खामानि बेफोराव जोंनि माने इउनिभारसिटियाव नोंथांमोननि फरायसाफोरखौ फरायहैयोबा मोजां जायो जोङो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो थियारि जानानै दं बेफोर बाथ्राखौ फोरमायबोदोंमोन आरोखि ओमफ्राय गोबां बोसोरसेनि बारलांबाय बे जोङो रायज्लायबाय थानाय जादोंमोन जाहोना बेनोमोन जे जोंनि बर' कचरायाव मोनसे गावनि खुंथाया मोनसे जागायजेननाय मोनसे हालोदाव दङ नालाय आरो रां बावजाखौबो जों गोबां मोना ओंखायनो रांनि बाथ्राखौनो साननानै जोङो हाख'नाय नङा होननानै बेखौ एसे उन खालामबोबाय थानो गोनां जादों दाबो जोङो रां बावजाखौ गोबां मोनाखै अब्लाबो जों नाजाजेननाय जाहैबाय आरो जोङो जाय फरायसाफ्रा मोजां फरायनो गोसो दङ आरो बिमा बिफा फोरोंनो गोसो दङ नाथाय हायाखै बेबायदिखौ जों सायख'नानै मोनसे सम लानानै मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नाजागोन जोंनि काउन्सिलनिफ्राय अनसुंथाइ होनानै आरोखि बे थांखिजों मावदों ओरैनोथ' जोंहा मोनसे मिसन थानांगौ जे जोङो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनायनि थांखियानो बेनोमोन बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो जों दावगाहोनायनि मोनसे बाथ्रा आरो जोंनि हारिनि रैखाथि थामोन्थानि बाथ्राखौ लानानैनो जों सोमावसारबोदोंमोन बेखायनो बड'फाया बुंलांनाय बाथ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बे ओरैनो खुगायाव बुंनाय बायदि मोगथां खामानि मावनाया एफाबां गोरलै नङा दा ओंखायनो स्टेप बाय स्टेप जोङो आगानसे आगानै दावगालांनो थाखाय मोनफा मोनफा जोङो बिदिनो बोरै हायो खालिबोल' सोलोंथाइनि नैबे आयदानि बाथ्राखौ जों सानाखै आबादनि बाथ्राखौ जों साननो गोनां जादों आरो बिब्दिनो जोंनि दामनाय देनाय हारिमुनि बाथ्राबो जों साननो गोनां दङ मावनो गोनां दं बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो मोनफा मोनफा बोरैहाय जोंनि मानसिफोरखौ गोग्गो खालामनो हायो रोंखा राखा खालामनो हायो आरो गावनो गाव आथिं गसंनो थानायनि जि खाबु लानांगौ बेवहाय जोङो
रोखा खालामना होनो हायो बे खामानिखौ मावनो नागिरदों ना फिसिनाय अमा फिसिनाय खानाय सिननाय माबा मोनसे बेफोर रोखोम गासै मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाजालांनायखौ लाखिनो नाजानाय जादों दा ओंखायनो दिनैनि थांखिया बेनोमोन जे जोङो एक्सपार्ट जायनाखि माने गोरों सुबुं बिथांमोनहा फैखादों इउनिभार्सिटिनिफ्राय नुजाफैदों बिसोर बुंनो थाङोबा साफा साफा फुंखा सुबुं बायदि दिनैनि समावहाय दा बिथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसाफोर लोगोसे बिमा बिफाफ्रा बेसेबांसिम गोसोफ्रा गोथाव मोनो मोना बेनि उनावहाय जोङो फरायसाफोरखौ हरनायनि जि मोनसे लामा लानो नागिरदों बे जाफुंहैगोन बेखौ एसे रायज्लायगोन दा जोंनियाव माबा जागोन जोंहा एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंबो दङ जों साननायाव गासैखौबो बेसेन नाङै खालामजोबथारोबा एसे नायनानै साफा सानै जायफ्रा हाथ्रा बिदिखौ जों साननाय जादों जायफ्रा हालोदा मोजां न'खरनि हालोदा रांखावरि एसे दंजायो बिथांमोनखौ मोनसे माबासिम जोङो एसे बे रोखोमनो गासैखौबो माबानिफ्राय मा होनो रां अनसुंथाइ होनायनिफ्राय जोङो रायज्लायनानै माबानो हायो नामा बेखौ साननाय जादों ओरैनो साफ्रोमखौबो बिदि फ्रि अफ कस्ट माने जेबो माबा गैथारै बिदि खालामद्रायोबा थिग जानाय नङा नामा बिदिबो माखासे बाथ्रा ओंखारदों नालाय ओंखायनो जों रायज्लायसिगोन आरो जोङो गिबि 50सा फरायसाफोरखौ जोङो हरग्रोनो साननाय जादों बा बे दा रायज्लायनायनि गेजेरजों बारायनोबो हागौ बा 50खौ जोङो रोखा खालामनानै होनायनि बावनो सावरायनानै दंखायोमोन आरोखि दा ओंखायनो नायनो आरो फारि फारि थांबाय थासिगोन बोसोरफ्रोमबो बे जागायजेननायसो जाहैबाय नालाय आरो जों नाजालांबाय थानाय बेखौ लाखिलांबाय थासिगोन आरोखि मोनसे गिदिरथार सोंनायखौनो बुंनांसिगोन आं दा दिनैनि बे समाव दाथ' बिसायख'थिनि मोनसे बारहावा बारबाय आरो बावैसोनि गेजेरावनो जानोबो हागौ दिनै नङाबा गाबोन बिसायख'थि फसंथाना अक्ट'खौ फोसावसिगोन लकसभा बिसायख'थिनि अक्ट' बेखौ फोसावखांनायनि उननिफ्रायनो जोंनि राजखान्थि दोलोफ्रा फोथाराव गावबा गाव देरहानांगौनि थाखाय बा दोलोफ्रा गावबा गाव दोलोनि देरहानांगौनि थाखाय खामानि मावसिगोन दा गुबैयैथ' बुंनो थाङोबा जों बर' हारिनिनो सासे सुबुं हिसाबै बा जों बर' हारिनि जानानै जेबो गोलाव सम सोमावसारनानै हाबाफारिजों जोङो आगान सुरबोबाय हान्थि सुरबोबाय जों लुबैयो बर' हारिनि जानानैहाय बर' हारिनि सोरबा बिजाथि बा जाय बिजाथि दिनैहाय लकसभा बिसायख'थि 2022 मायथाइयाव बादायथि फोथाराव ओंखारगोन जोङो देरहानायखौनो लुबैयो बर'नि सोरबा सासे गुबैयैहाय बर'आ देरहानांगौबा जोंहा क'क्राझारनि बाथ्राखौनो जों रायखांनो गोनां जागोन क'क्राझार लकसभानि बाथ्रा दा बिजेपि आरो UPPL लोगोसे AGP जि मोनसे जुथायै जे गोरोबलायनानै दङ बिजाथिखौथ' फोसावबाय UPPLनिफ्राय बिथां जयन्त बसुमतारीखौ फोसावनानै दङ बा फोसावबाय बिथाङानो बिजाथि NDA-नि बिजाथि दा बिथांनि देरहाहोनांगौनि खामानिखौ NDA हिसाबै मावसिगोन नाथाय आंहा मोनसे जिंगा थाबाय बा जों बयबो बर'फ्रा जिंगासिदों बा सानदोङो जे दिनैबो बर'फ्रा खौसेथियाव गैया डिभाइडेड पलिटिक्सआव डिभाइडेड पावाराव दङ ओंखायनो गेजेर गेजेर थांनाय बोथोरफ्राव जेरैहाय जोङो मोननै दोलो जानायनि थाखाय जेननांदों दाबो बे खैफोदा दाफैथों बेखौ जों सानदों दा जोंनि गेजेराव गोरोबलायनाया गैयैयाव जोङो बेखौ जिंगासिनो गोनां जायो बायहेरानिफ्राय जों बेखौनो खावलायहरनो लुबैगोन बोरैबा दाबो समाथ' दंखौनो बुंनानै गैयाथ' नङा नाथाय गोरोबलायगोनखौ गोब्राबखौथ' नुयो आरो गावजों गाव खौसे थायोबाथ' जिंगासिनांगौ जेबो गैयामोन जोङो गोदोबो देरहाबाय थादोंमोन दाबो देरहानानै दंमोन नाथाय खौसेथि गैयैनि थाखाय जोङो डिभाइडेड जानायनि थाखाय पलिटिक्सआवहाय खावनै जानायनि थाखाय गुबुना खाबु मोनलांबाय खेबनैजों लासैसो जेनबाय गुबुना देरहालांबाय बे जोंखौ हुसियारि होबोदों नाथाय अब्लाबो जोङो बुजिलायनोनो नाजाया आरो गावजों गाव गोरोबनायनि बाथ्राफोरखौ खुगायाव एसे बुङोबाबो मोगथां गोरोबथारनायखौ लाबोनोनो हायाखै दिनैसिमबो आरो गोरोबाखैनो दिनैबो दानि नैबे फैगासिनो थानाय 2022 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आलदा आलदा जानानै BPF आलदाहै आरो UPPL आलदाहै जे जुजिनो ओंखारदों बे जुजिनो ओंखारनाया गमामायैनो मा मोनसे फिथाइ लाबोगोन बेसो साननो गोनां जादों नाजानायाथ' मोननैबो हान्जा नाजासिगोन दा बावहाय गेजेर गेजेर सोरबाया ओंखारलांगोन नामा बे साननो गोनां बाथ्रा आरोखि ओंखायनो आङो बेखौ बुंनो लुबैगोन जोंथ' जोङो BTC बायजोआव थानाय हिसाबै आरो बर' कौशल मोनसे खुंथायखौ जोङो
थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि जि बिटिआर गोरोबथामोन बेनि गेजेरजों जोंथ' दिनै दाना लाफैबाय आरो मानगोनां नरेन्द्र मदि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां आरो नखर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथांमोन लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्थ्रि मानगोनां बिथां आरो लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथांमोननि जि मोनसे नाजानायनि गेजेरजों बा बिथांमोननि अननायखौनो बुंनांगोन जोङो बेनि गेजेरजों जोनोम जाफैदों बर' कसारि मोनसे गावारि खुंथाया दा जोङो बिजेपिखौ मदद होनांगौआ जोंनि इन प्रिन्सिपल जोंहा बिजेपिजोंनो खामानिखौ मावनो गोनां जायो दिनै लकसभा लखिमपुरनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा जों मानगोनां बिथां प्रधान बरुवा बिथांखौनो मदद होनानै बा बिथांनोनो भट होनानै पदमफुल लिस्टआव जोंथ' देरहाहोनांगोन बे जोंनिनो मोनसे बिबान लोगोसे बिटिसिनि बायजोआव जेसेबां बर' भटार्सफोर दङ आरो जाय केन्डिडेटफ्रा दिनै गसंनानै दंजोबो बिटिसिनि बायजोआव बे बिटिसिनि बायजोआव थानाय गासै बिजेपिनि बा एनडिएनि केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौ खामानिया जों मावनो गोनां जानानै दङ जों मावगोन नाथाय बाथ्राया जाहैबाय जोंहा बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि जेंनाया दाबो जोबाखै ओंखायनो जोङो दाबो सरकारखौ बा गिबि मन्थ्रिखौ खावलायगासिनो दं बुंगासिनो दं आरो जोंनि ट्राइबेल माहारि जौगानायनि जि बिफान दङ बिनि मन्थ्रि बिथां डक्टर रनज पेगुखौ जों खावलायदों आरो लोगोसे जोंनि दा लखिमपुर लकसभा जि मोनसे बिसायख'थि बिनि बिजाथि मानगोनां प्रधान बरुवा बिथांखौबो जों खावलायदों बुंदों जे जोंनि बर'फोरनि जेंना जोबाखै बुंनो थाङोबा बर' कसारि मोनसे गावारि खुंथायनि गामि फोसावनाय जायाखै आरो लोगोसे गामि फोसावनाय जायैखाय बियाब दानो हायाखै बियाब दानो हायैनि थाखाय जों बिसायख'थि गेलेनो हायाखै दा बेफोर जेंना थाबाय लोगोसे रां बावजाया जोंना बाङाय अनजिमानि बेखौबो जोङो बुंबोदों आरो जों गोब्राबैनो नारसिनबोबाय थादों अब्लाबो जों लुबैनाय बायदि रां बावजा मोनाखै ओंखायनो रायजो राजानि खामानिबो जौगानायनि जों साननाय बायदि रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै बेखौ जों बुंबोबाय थादों आरो लोगोसे जोंनि बर' बिजोंनि जि मोनसे जेंनाफोर बा जोंनि बुंनो थाङोबा फोरोंगिरि मोननाय थिसननाय बा बर' बिजोंखौ फोथांनांगौनि जि माखासे जेंनाफोर बिटिसिनि बायजोआव थाबाय बा बर' एस ए हल दङआनो बियो जेंनाया बेफोरखौ थिग खालामनांगौनि थाखायबो जों बाथ्रा बुंबाय थादों दुलाराय बर' आफादा बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादा बुंदों बर' थुनलाइ आफादा बुंदों जों बुंगासिनो दं बिटिआरआ बुंदों जोंबो बुंदों बर' कसारि मोनसे गावारि खुंथाय जानानै दा गोजोनथाव बेफोर दिगावहाय जोङो फिथाइ मोननो हानाय जाथ'वाखै दा ओंखायनो रायलायनाया जाबाय थादों आरो बिसायख'थिनि सिगां जोङो जिरायबावगोन भट माने जाय समाव भट हैगोन बेथ' एसे गोबावबो दङ बेनि गेजेर गेजेरनो रायलायनायखौ लाखिलांबाय थादों जोङो आरो फारसेथिं कार्बि आंलंनि जि जेंना थाबाय दाबो हाजोरि ट्राइबेल हिसाबै गनायथि मोनाखै दा बे जेंनाखौबो जाफुंहोनांगौनि थाखाय जों बुंबाय थादों आरो जोङो नारसिननानै खामानि मावबोबाय थादोंबाबो बेबो गोजोनथाव फिथाइ दाबो मोनाखै ओंखायनो जोङो जुजिनाया दंबावो आरो गुबैयैहाय खौसेथिया गोनांथि बावहाय जोंनि बाथ्रा बुंनाय जोंनि नारसिननाय बेफोर बेसेन होजायै बा रेजें जानायनि जाहोनानो जाहैबाय जों दा बर' एस ए हल जों इउनाइटेड नङा जों खौसेथियाव गैया जाय जाहोनाव खुंगिरिफ्रा एसे जोंखौ रेजें खालामनाय बा जेरैबायदि गोनांथि होनानै जोंनि जेंना जेथोखौ नायनांगौमोन बा सुस्रांना होनांगौमोन बावहाय एसे रायलायनाय नांगौ रायलायनाय आरो गुबैयै मोगथां खामानि मावफुंनाया गोलाव जालांबाय थानाय बेखौ जों मोनबोबाय थादों ओंखायनो खावलायनायाबो थागोन जेरैखि जाया जोंनि गेजेराव फारागखौ फोजोबनांगौ आरो जों ज' जानो हाहैनांगौ आरो जेब्लासिम ज' जानो हाहैया बेयो जोंनि बर'नि जे जेंना बर' हारिनि जि जेंना बड'फानि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार दानाय बेबो गासिबो जोङो मावफुंनाय बा मोगथां महर जोङो गोबाव सम लानो हागौ आरोखि ओंखायनो आंथ' बुंनो लुबैगोन फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थि 2024नि जि लकसभा बिसायख'थि दङ बावहाय जोंनि डिभाइडेड जानायनि थाखाय गुबुना जुदि देरहालांफिननांगौ जायोबा बे दायआ दैदेनगिरिफोरनि दाय जागोन आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोना बे दायनि माबाखौ बिथांमोनाबो उदाङैथ' माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो आंथ' बुजिनो हाया रायजो राजायाथ' बेखौनो सोंखारिगोन बायदि आं मोनो आरो गुबुनफ्रा जेरैहाय जोंनि गावस्रानायनि थाखाय मुलाम्फाखौ मोनबाय थादों बा देरहालांदों दिनैहाय भारतनि मोनसे गिदिरथार बुंनो थाङोबा बियो डेम'क्रेसिनि जि मोनसे थानसालि पार्लियामेन्टआ बावहाय हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेथोफोरखौ बुंहैनो हायो आरो बावहाय जोंनिफ्राय जोंहा लकसभानि एमपि मोनैनि थाखाय दिनै जोङो जोंनि जेंना जेथोखौ बुंहैनायनि खाबुआनो गैला गोथेनानै थाबाय बुंजायो आरो बे खाबुखौ जों खोमानानै लायोबा बे थिग जाया ओंखायनो मोननै राजखान्थि दोलो बर'आव दा बुंनो थाङोबा बेखौ
जों रायखांनांगोन BPF आरो UPPL बे मोननैया बबेबा मोनसे देरहाथारनांगोन आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो माने बबेबा मोनसे देरहानांगौ माने जुजिलायनोसै मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै बे दाजाथों बोरैबा जोङो दाबो बुजाफरा बा बुजिलायनायखौ बा सावरायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै आरो जेननाया मोगथां जाहैयोबा बोरैबा जाहोनाव खौसेथि गैयिनि थाखाय डिभाइडेड जानायनि जाहोनावहाय जेननाया मोगथां जाहैयोबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि जागोन होननानै आं बुंनो लुबैयो